हेलौ लोगोफोर गुड इभिनिं गोजोन मोनाबिलि सम दायो नै जोङो एकदम फुंनिफ्रायनो बेस्थ आरोना लोगोफोर नै फिसालानि गाबोन बार्थडे दङ फिसाला उन्दैनि बार्थडे बिनिनो डेक'रेसन खालामगासिनो नै बिथिं बिजिथार ओइथिं बिमा नै बिथिं बिमागिन माबा माबि खालामगासिनो बिलुन सुदों नै नायदो लोगोफोर दिनै सानसे टाइम गैया आरोना भिडिअ बानायनो फुंनिफ्रायनो बिदिनो साफा खालामबाय माबा माबि सुस्रांबाय ओमफ्राय बेयावनो बिजि जानानै थाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय रावनोबो लाइक कमेन्ट्स खालामनो मोनाखै मानो होनबा दिनै फुंनिफ्रायनो नेट दानदों मबाइला ओमफ्राय आङो पस्टबो आपल'ड होनो मोनाखै भिडिअबो बानायनो मोनाखै ओमफ्राय नोंथांमोननोबो रावनोबो लाइक कमेन्ट्स होनो मोनाखै नोंथांमोना दुखु दा मोनसे दै लोगोफोर ओमफ्राय दायो आङो ओरैबायदि बिजि बेस्थ जानानै दङ नै माला जोबबावगोन लोगोफोर खावसे दंबावो खामानिया ओमफ्राय नै आं बिसोरखौनो लगायगासिनो आरो दायो नै बिसोरो मावगासिनो ओमफ्राय कमप्लिट जासिगोन बेयावनो ओमफ्राय जायफोरा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नुदों गाबोनहाय आंनि फिसाला उन्दैनि बार्थडे जानो लुगैदोंबा फैनो हागोन आरो सोरखौबा आं जायखौ लोगो मोनदों लिंगोन आरो जायफोरखौ लोगो मोनासै नोंथांमोना भिडिअ नुदोंबा नोंथांमोना बार्थडेखौ जानो फैनो हागोन राजगड़आवनो आरोना राजगड़आवनो फाथिदों नै ओरैबायदि जाम्बा गोजाथार ओंखारा बिलुनखौबो सुनो रोङाखै नै नै बिथांनिनो बार्थडे आरो जाफैदो लोगोफोर सोर जानो गोसो नै बेनो जाहैबाय जोनोमगिरि बिमा नायदो एसे बिमाया बालिपारानिफ्राय बार्थडे जानो फैदों ओमफ्राय ओरैनो नै खामानिया बहुद दंबावो जेबोआनो जायाखै बेसेबांखिनियानो लोगोफोर बाय बाय